खुलुमबाय न्यूज 24 बड'लेण्डनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। ब्रेकिं न्यूजजों आं गिताली बर'। बिटिसिआव राजखान्थिनि बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि जागासिनो। दिनै उदालगुरि जिल्लानि भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि सिङाव डिमाकुसि आमगुरियाव मोनसे इउपिपिएलनि बिसायख'थि फोसावदिं मेल जालाङो। इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लानाय मेलाव भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि साबा बिजाथिफोराबो बाहागो लानाय नुनो मोननाय जायो। बिथां इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय राव गोबां जेंना ओंखारगोन नामा नै हाग्रामा महिलारिया जोबोद गिदों बिथाङा जेनेबा जेलाव थांनांगोन होननानै मानोना बिटिसिआव थांनाय 17 बोसोराव गोबां करापसन जाबाय रायजो राजानि थाखाफोरखौ जाजोब्बाय दा बेखौ लानानै बिथाङा जोबोद गिदों दा नंखायनो जेरैखि जाया इउपिपिएलआ जाहाथे सरकाराव फैनो हाया बिनि थाखाय बिथाङा जि कायदा बाहायनांगौ बाहायनो नाजागासिनो दङ जायगा जायगा सिगिनायाबो बारानिफ्राय बारा जादों जोंनि वार्कारफोरखौ दा बेजों हाग्रामा महिलारि बिथाङा एबार देरहानो हाया बिथांमोना 17 बोसोर जि रायजो राजाफोरखौ थगायबाय बेनि साजाखौ एबार मोननो थांगासिनो दङ रायजो राजाफ्रा खुनु कारनाव बिथांमोनखौ सरकाराव लाफिना दा बेखौ लानानै बिथाङा बारा टाइम नस्थ' खालामालासिनो माथाखौ बारा माने घामायालासिनो दलद जिरायना थानायानो मोजां बेनिफ्राय दाखालबावै एनडिएफबिनि गाय मुंख्लंसा बै दिनखालि धीरेन बर'आ बुंदों प्रमद बर'आ बिटिआर सक्तिखौ हाइजेक खालामबाय होननानै सक्तिखौथ' रावबो हाइजेक खालामनो हाया बे ना गारि ना मा बिलाय बेखौ हाइजेक खालामनानै मानसि बिलाय खुनु सक्तिखौ रावबो हाइजेक खालामनो हाया अब्ला आङो भारतआव बिराद सुपार पावार मानसि जानांगोन मानोना बे सक्तियाव भारत सरकार दङमोन आसाम सरकार दङमोन आरो गावसोरबो दङमोन गाव हाइजेक खालामजादों नामा आंजों अब्लाथ' बियो बिराद दुखुनांथाव जाबाय गावसोर बायदि एसेबां गिदिर गिदिर नेताफ्रा जुदि आंजों हाइजेक खालामजादोंबा दा होमबाथ' बिराद दुखुनांथाव जाबाय दा नंखायनो बेफोर खोथाखौ बुंना लाब गैया दिनै बिथांमोना रायजो राजानि सायाव जि कमिटमेन्ट दङ गोरिब गुन्द्रा फरायसाफोर लाइमोनफोरनि जौगानायनि मा आसनि दङ बेखौ रायजोफोरनि सिगाङाव बुंनांगोन बे हाइजेक टाइजेकफोरजों रायजोआ जेबो लिंक गैया आरो बे हाइजेक टाइजेक खालामनाया खुनु बास्तब खोथा नङा हायाबो रावबो आंनो बिथांखौ खावलायो धीरेन बर' बिथांखौ हायोबा हाइजेक खामांखो आं बिथांनो अपेन हगारना होदो हाइजेक होननाया मा जिनिस बेखौ मिथिगोना मिथिया आंहा सन्देहसो जाबाय 62 नं पानेरि समाजनि एमएलए बिथां कावलि बसुमतारिया बुंदों जे प्रमद बर'आ माब्लाबो माने जितु चिफ जानायनि सिमां नुदों बे सिमाङा जाफुंसारा होननानै फोरमायदों बायदेवनि खाथियाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरो बायदेवआ मोजां देहा लानानै थांना थानो हाथों माने बिटिसिआव इलेक्सन गेलेनानै जोङो देरहाया बेखौ जोंनि सायाव हगारना होनांगोन खिन्थु बायदेवआ जे थांनाय गोबां बोसोर एमएलए जानानै मोनसेबो सोंलु सोङाखिसै माने एसेम्ब्लियाव बै ओनसोलनि थाखाय जेबो बिना लाबोनो हायाखिसै बे जोबोद दुखुनांथाव जादों आरो बायदेवआ जोंनि खोथाखौ साननायखौ बाद होनानै गावखौ जाहाथे इयुनाव रायजो राजाफ्रा गोसोआव लाखियो एमएलए जानानै माबा मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय आं बिथांखौ खावलायो बर' कसारि जिथु अट'नमास काउन्सिलमोन बेयो माने चन्दन ब्रह्मनि थाखाय माने थाबथ'बाय बेयो दा बे लाबोसै बेयो 100% सैथो बर' कसारि काउन्सिलखौ जेरैखि जाया दाफुंनो आसाम सरकारा पलिसि लाबायमोन नाथाय चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना बै ओनसोलाव काउन्सिल जायोब्ला बे ओनसोलनि बर'फोरखौ माने कंग्रेसजों बिजेपिजों मालायफोरजों बिथांमोना बन्दकआव दोननानै जानो मोननाय नङा होननानै काउन्सिलखौ जाहोआखिसै बै ओनसोलावबो राजखान्थि नेता ओंखारगोन बै ओनसोलावबो मोनसे खुंथाय गोहो मोनगोन बेखौ मोनोबा गावसोरनि राजखान्थिनि दखाना जोबगोन होननानै बेखौ जानो होआखिसै